मा खालामबावनोब्रा आसोलफोर, दिनै माथो गरमथारलै बोथोरालाय। फांखा होनानै थादोब्रा आसोल। थोद जाम्बा, आंना फांखा गैया, बायनो फैसायानोबा गैया। हाब दाख्लैसो लाबोनाय फैसाया जोब्बायबो। थोद जाम्बा, बे थाबाय थायो नामा? आसोलखौ मैया पार्कआवसो नुदां, खानाय गोलावजोंसो लाइन मारिगासिनो दंमोन मालाय। थोद जाम्बा, आं बेवहाय फैसा गाराखै, गावहा गारो नालाय, मालायखौसो बुंदों बे। सिरि थादोलै, गरमसिनसो जालायलांबाय। खालि थाखा फैसानिल' दावराव। बिमा बिफानिफ्राय लाबोनानै उन्दु उन्दु जानाय लोंनायल', फरायनायावथ' गैखाया। बेनावथ' खालि फरायनायनिल', आंथ' बांद्रायखौबो लाजिनोसो ओंखारोलै। बेबायदियाव गल' गथ' नोङो लोगोफोरजोंबो सम सम बेरायनांगौब्रा, एखमब्ला गोसोम सोम दन दादा, बेखायनो रावजोंबो गोसोथोजाया नोङो। मा होनखोलै नों फेथ्ला भाइ, बेनोसो साब्रै साबा लाइन मारियो, गोसोम सोम दन दादाबाबो सिख्लाफोर फथायनायाव गलासोलै आसोला। दासो खोनादों आं जाम्बा, गोबोरखि जाग्रानि फिसाज्ला, गोसोम सोमबाबो गलालै आङो। आं फथायबावासोथ', सिख्लाफ्रासो फाग्लि जायो आंनि थाखाय। जाबायलै दे जाबाय, सिरि थादो। सानफ्रामबो गावजों गाव नांलायनायल', ओंखाम उखैनायफ्रा जालायलांला। ओंखाम संहैदो थां साफ्रे। नायलाय खालिया आंखौसो संनो थिनबावबाय, सानफ्रामबो मालायनि संनायखौ जाग्रायानो। सिरि थादोलै दे, गासिबो जयैनो संहैनोसैथ', ज' संबानो थाब मोनजायो, बालायनो नाङाथ' फेस्ला। बांद्रायबा लाजियोलै आं, आंखौल' जावो। थ' होमबालाय ज' संजाहैसै। थाखायालाय थाखाया माजों खरस खालामनानै माखौ बायनानै माजों संनो सानदों नों फेथ्ला? हो? बयबो खांलायनानै लायनोसैब्रा, एसे एसे हरलायदो। होद, आंनाव दाखालि आमाय होलांनाय थाइबाल' दं, आं मिथिलालै, मोनजायाबाबो जाबाय आंहा, आं बांद्राय उखैखायाखैबो। आंबो बांद्राय उखैखायाखै, आंनावबो फैसा गैखाया, दाख्लैनि दोनखुमानाय थाइनैल' दङ। बांद्रायखौबा आं मैयानि ओंखाम गोजां दोननाय बेखौनो सोमजानानै जानोसैलै। खोथायावबा नांलायनायावबा गिदिर गिदिर सालाफ्रा, फैसायावबा गैया। थ' होमबालाय बे मैयानि ओंखाम गोजां आग्लायनायखौनो ज' एसे एसे सोमजानानै जानोसै। थ'दो थ' आसोलफोर, होमबालाय बेखौनो साथामजों ज' एसे एसे सोमजानानै जानोसै। थ' थ' थ'। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक, साबस्क्राइब, शेयार आरो बेल आइकनखौ थुनानै हो, जाहाथे जोंनि गोदान गोदान भिडिअ आपल'ड खालामनाया नोंथांमोननियाव सहैग्रोयो।